Apa nang jौ लोंनो सफैलायबाय औ लोङाब्ला माथो खालामनो फिसा आं खामायदों आं लोंदों नोंहालाय मा बुंथारदों गथ' apa nang jौ लोंनो रां दङ ना आं फिसाला सासेल'नो एडमिसन लानो रां बिनायखौबा होनो हायानो सानबेसे जाखो आं नोंनाव रां बिनाया आफा नों गोसोआव दङ ना दङ मानो गैया जानो नाथाय आं नोंनो होनायाव गैया 5,000 गाहाम बेखिनि रांखौ आं नोंबायदि जाम्बा गथ'नो होस्लायस्लाय औ लोंगोन आं उदै बुंजासे आरो अमा बेदर बायनानै जागोन आरो नोंबो मोनजाबावगोनसो अमा बेदर बायना लाबोबा बेटा apa wah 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 नोंना जौ लोंनायासो देरसिन जाबोबाय बेदर जानायासो देरसिन जाबोबाय हो आफा फिसानि इयुन जिउनि थाखाय एसेबो मोजां खोथा साननो रोङा नामा नों आफा फिसानि मोजां खोथा साननो रोङाब्ला फिसानि थांखिखौ जाफुंहोनो गोसो गैयाब्ला मानोथो जोनोम होआ नों आफा दोन नोंनि थांखिया बेखारसो मिथिखागौ आं मिथिखागौ आं डिग्री कमप्लिट खालामबा साख्रि मावगोन नङा होमबा आफा मानसिया साख्रि लानो थाखायल' फराया गाव फरायसालियाव थांफेरैखायनो फिसालाखौबो फरायसालियाव थांनो गोसो दिलाङासै आफा जाया मानो आं नोंनो 5,000 गाहाम रां हरनाया आं बुंखाबाय नांला होनना पिउ पास जाखाबाय आरो मा नांबावगौ नोंनो जाखाबाय बेनो थोखाबाय आरो फरायथारनो गोसो दंब्ला मा खालामनानै फरायदो फराय आं मिथिला आफा बेखौ फरायनाया थाखाय गोसो दङ Apa please, ang farayaखांबा नोंनिफ्राय लानाय गासै रांखौ होफिनजोबगोन आफा please. प्लिजब्ला जेबो मिथिया आङो हर हे गसाइ मानो इसेबां अन्थाइ बिखा गावखौनो आङो आयै नों बहा दङ आयै नों बहा दङ आंखौबो नोंजों लोगोसे लांफैदो आयै आंखौबो नोंजों लोगोसे लांफैदो आयै देंखोआय नों दिनैनिफ्राय कलेजाव थांनो मोननाय नंलाय नों डिग्री फरायनाय सिमांखौ बावगारदों नों दिनै मानो बेबायदि खोथा बुंखायै ना आफायासो माबाफोर खोथा बुंदों आयै नोंथायालाय मा बुंबाय होमब्ला मानोथो बेबायदि आयै औ फिसा नोंथाया मैया आं थिननानै गामियाव रां दाहार मोननो खोमा नागिरदोंमोन नाथाय रावबो हरनो राजि जायासैनो आइ नाथाय मानो आयै नों एसे उन्दैयाव नोंथाया जोबोर गिदिर बेराम जादोंमोन बेवहायनो डक्टरनाव नायजानो रां दाहार लानायखौनो दासिमबो सुख'जोबनो हायाखै आं आइ आं मालाय हारसिंनो माबोरै सुख'जोबनो हानो एफा बुरजा रांखौलाय एसेब्लाबो नाजादोंमोन आं सुख'नो जौ फाननायल' रांजोंलाय माइरंसो बायनो ना मैगं थाइगंसो बायनो ना दाहारसो मारिनो आइ बिमा बेफोर आंनि गासैबो गोरोन्थिनि थाखायनो जाजोब्बाय हाय बिमा हायोब्ला नों आंखौ निमाहा हो बिफा नों बेखौ मा बुंदों औ बिमा नोंनि बांद्राय अननायावनो आं अलसिया जानानै दङमोन औ बिमा आं दिनैसो बुजिबाय अलसियानि फिथाइखौ नोंजों लोगोसे आं खामानि मावनाय मोनब्ला जोंनि न'खरा बेफोरबायदि आंखालाव गोग्लैनाय नङामोन आइ देंखो नोंनि फिसाजोनो समायाखै आइ आं बायदि गोरिब न'खराव जोनोम मोननानै जोबोद दुखुसो नांबाय आइ बेफोर गासैबो खामानिनि रोङा आफा बेफोरखौ आरो जेबो दा बुंसै बिमा नोंबो आं बायदि फिसाजों जुलि जाफ्लांनानै जोबोद दुखुसो नांबाय
मिथिंगाया मिथिंगाया मा जादों मिथिंगाया लिंहरदों नामा आंखौ मानोबाफोर बिब्दि नङा खोथाया आं नोंनो मा रावजों फोरमायबावनो दे देंखो मा बुंनो सानदों थोंजोङै बुङा मानो मिथिंगाया बिफानाव एडमिसन लानो रां बिबाबो मोनैनि जाहोनाव दहाय फुङावसो बियो फासि नांनानै अराय समनि थाखाय जोंखौ नागारलांबाय देंखो दहाय फुङावसो मा देंखो देंखो नों मा जाखो आदै मादै नै देंखोआ माबा जाबाय आदै मा जाखो बिमा थांलाय लामा थांलाय लाबो मामार मिथिंगा नों मारानि गान थांदों मिथिंगा मिथिंगा आंखौ मानो थगायदों मिथिंगा फैदो फिसा न'आव थांनोसै हगार आंखौ आं मिथिंगाखौ लोगो मोनो आइ देंखो फै दाहाय थांनो हासिगोन आइ सना आंखौ थांनाय मागोन ना दाहाय औ आइ सना मिथिंगा नां दायो नोंखौ लोगो हमनो थांगोन नोंसिनाव आदै न'आव दङ ना बारिथिंसो दङ नामा नायनो आदै आं जिरायनो होननानै फैयाखै फंसे बाथ्रासो बुंनो फैदोंमोन मा खोथा आदै देलाय बुंलाय आदै नों बै टिपटि गामिनि दुखुरामनि फिसाजो देंखोखौ सिनायोमोन ना औ सिनायो दुखुरामजों आङो जयै दंलोंग्राया मानो सिनाया जानो बै खोथाया मामोन आदै दुखुरामनि फिसाजो देंखो आरो मिथिंगा सानैजों जोबोर मोजां मोनज्लायोमोन फरायनो थांनाया बिदिसो लोंहैयो बिसोरो गोसोथोलायनो आदै खोथाखौ मोजाङै खोनासंजोब मा खोथा आं खोनासङा थैखांनायनि खोथा खोनासंनो गोसो गैयाब्लाबो नों दिनै खोनासंथारनांगोन आदै देंखोआबो डिग्रियाव एडमिसन लानो हायाखै अब्लाबो बिमा बिफानि अननायाव खुसियैनो दङमोन नाथाय मिथिंगानि हरखाब जिउ फोजोबनानै लानाय खौरांखौ खोनानानै देंखोआ फाग्लि जाबाय सोरबा थैदों सोरबा फाग्ला जादों बेयावलाय मा फाराग दं आंहालाय आदै नों जोबोद गेदेर गोरोन्थि मावबाय बेफोर गासैनिबो दायनिगिरिया नोंनो आरे आंहालाय मा दायनिगिरि जाखो नोंनि अन्थाइ बिखानि थाखायनो दिनै मिथिंगाया अराय समनि थाखाय मेगन मेसेबलाङो आरो मिथिंगानि थाखायनो देंखोआ दिनै गोदाव सोराव जानांबाय बेफोर गासैनिबो दायनिगिरिया नोंनो आदै नोंनो नों मानसि महरै जुनारसो आदै बिनिखायनो दुखुनि समावबो मोदै गनो नागारै जौजोंसो गफबनानै दङ आं थांनोसै आदै नाथाय फंसे खोथाखौ गोसोआव लाखि आं मिथिंगानि आंगो लोगो जानानै बेखौनो बुंनो नागिरदों जे नों सानसे नङा सानसे उनदाहा खालामथारनांगोन आदै अब्लासो बुजिगोन नों आरो अब्लासो मिथिंगानि जिउमाया सान्थि मोनगोन मिथिंगा नों आंखौ सानसेबो गोसोखांथारला नामा मिथिंगा नों आंखौ एसेबो नायनो लुबैथारला नामा मिथिंगा आं नोंखौ लोगो हमनो थांगासिनो दङ नों अननानै थाबाय थादे सना बै बिफां सायायाव ना
जेब्लायबो नोंजोंल' रायज्लायबाय थानांगौ जाबाय होमबा आंहाखि गुबुन जेबो खामानियानो गैया नामा? खालि लोगो हमनाय बेनि अनगायै गुबुन रावानो गैला नामा नोंहा? आं नोंखौ लोगो हमनो फैबाय। नों फैमारबायसो। नोंखौबो हले दिनै गारथाराहाय आङो। आब'सो माथो गोरोन्थियावनो आं नोंखौ सोबाफ्लांबाय आब', आंखौ निमाहा होदो। आब' हाब माथो हुसान गैया मानसिया, आं मा खालामबावगोन दा? आं अबाव दङ? आंखौ निमाहा होदो आब', गोरोन्थियावनो आं नोंखौ सोबाफ्लांबाय आंनि बयफ्रेन्ड सानफ्लांनानै। आंखौ निमाहा होदो आब', प्लिज। बेखौल' बुंग्रोदो, आं दा अबाव दङ? खोन्थाब्ला आंखौ निमाहा होगोन दा नों? हो आब'? औ होगोन। नों दा थालिरबारि गामियाव दङ आब', आंनि जोनोम गामियाव। नों आंखौ सिनायो नामा बिनानाव? औ सिनायो आब'। बिदिब्ला आं सोर आरो बबेनि? बेवहाय आं बोरै सफैखो बिनानाव? सरि आब', आं मोनथिया जे नोंनि मुङा मा, नाथाय आं मोनथियो नों बै दिप्ति गामिनि सासे फाग्लिमोन होननानै। नाथाय दा नों मोजाङै फैफिननायखौ आं नोंनि मेगनाव नुदों। मा? आं फाग्लिसोमोन? औ आब'। नों गाज्रि मोनाब्ला आं फंसे खोथा सोंगौमोन। मा खोथा बिनानाव? दे सों। गाज्रि मोनाब्ला जोंहानाव थुदोना आब'। गाबोन दोनहैगोन आं नोंखौ नोंसिनि न'सिम। जानो हागौ नोंनि आइ आफा आरो नोंसिनि न'खरनि मानसिफ्रा नोंखौ नागिरगासिनो दङ। नांलाया दे बिनानाव, आं हारसिङै थांनो हागोन। नाथाय आब'? जेबो नङा बिनानाव, आंनि थाखाय नोङो जिंगासिनो नाङा। दे बिदिब्ला नोंनि गोसोसै आब'। दे बिनानाव, नों बहा थांनो फैदोंमोन थांदो। आं बै आयं मोननाव थांदोंमोन। दा आङो न'आव थांसै। दे बिदिब्ला। आब', रथनाय आब'। आंनि मुङा हाबिला। माब्लाबा लामा सामायाव नुयोब्ला माथो होनो दाबाव दे आब'। औ बावा दे बिनानाव। साननैसोनि नंखाय बयफ्रेन्डनि थाखायनो आं दिनै एथ' मोजां मानसिखौ सोबाफ्लांबाय बे आखाइजों। लोगो हमनो लिंहरबाय थानायनि रागा जोंनो। नांला आंनो बेबायदि बयफ्रेन्डखौ। गोनां जायोब्ला आं हारसिङैनो थागोन। बेबायदि सेंग्राजों रायज्लायबाय थायोब्ला आंनि खर' मेलेमासो थाबैनो गाज्रि जालांगोन। जेबो थांखियानो जाफुंनाय नङा आंहा। सैथो गोसोजों मोजां मोनज्लायनाया मेगना जेसेखि गोजानाव थाया मानो गोसोआ अराय खाथियावनो थायो। बेवहाय गले गले लोगो हमलायनायनि जेबो गोनांथियानो गैया। दानस'ना गारनोसो गोसो जाबाय आं बे आखाइखौ। जुदि आब' आंखौ निमाहा होआ, औ थारैनो आं दानस'मारगौमोन। आं जोबोद ओंखाम उखैबाय, दैबो गांबाय। बै सानाव हाबैनि र', दै गांथारबाय आंखौ। आदै, मा जादों? दै गांदों नामा? र' बिदिब्ला आं दै लायनि। आदै, नों मानो गाबदों? आरो न'आव रावबो गैला नामा? फिसा देंखो। देंखो? सोर देंखो? फिसा
नों मानो गावखौनो बावगोमालांखो? देंखोआ आंनि असे फिसा मिथिंगानि मोजां मोननायमोन। फिसा मिथिंगा आरो देंखो सानैबो जोबोद मोजां मोनलायोमोन। गोबाव समनिफ्रायनो सानसेखालि आंनि उदखारि गोसोनि रावनि थाखायनो फिसा मिथिंगाया सहायनो हायैयाव गावखौनो जिउ फोजोबना लायो। दिनै बे खौरांखौ मिथिनानै फिसा देंखोआ फाग्लि जाबाय। दिनै 2 बोसोर जाबाय फिसा मिथिंगाया बिदाय लानाया आरो देंखो फिसाया फाग्लि जानायाबो। नाथाय आं दिनै जोबोद खुसि फिसा। मानोना मानो आदै? मानोना आं दिनै मोनथिना मोनबाय फिसा देंखोआ दायो फाग्लि नंलिया। नाथाय दुखुआ बेसो आंहा जे बियो गावखौनो बावगोमानानै दङ। बुं आदै, बियो सोर? आं फोरमायनानै होगोन। फिसा बै देंखोआ रावबो नङा, नोंनो फिसा नोंनो। हा? आंसो? आंनि मुङा देंखो? औ फिसा, नों फोथाय। नों दा मिथिंगानि न'आव दङ। आं मिथिंगा बिफा। आदै, मा बिदिब्ला आं फाग्लिसोमोन? देंखोआ हायोबानो आंखौ निमाहा होदो फिसा। बेफोर गासिबो दायनिगिरि आंनि फिसा। आदै, बेफोरखौ मा बुंलाबायदों? निमाहानि खोथाखौ आरो दारायखांसै आदै। बेफोर गासैबो खाफालनि लिरनायसै आदै। जों सुबुं माहारिया बेफोरखौ गासैखौबो सहायखानांगौ। बेनो सुबुंनि धोरोमखा आदै। फिसा नों बायदि अनसुलि फरायसुलि बुजिनो गोरों फिसाखौ आं खोमाना लानांबाय। आदै। फैद' फिसा न'आव थांदिनि। फैदो आइसना, नों ओंखाम उखैथारबाय, फुङावबो जायाखै नों। जाहैनोसै फैदो आइसना। नों बेवहाय थाबाय थायोब्ला मानसिफ्रा गाज्रि सानगोन। मानो गाज्रि साननो आयै? नोंखौ बयबो फाग्लि होनना सिनायो। सोरबा फाग्लिया सोरनिबा न' एबा लामा सामाफ्राव नै बेयावबो नोंसोरा दायो फाग्लि नंलिया। बेयो आगोलनि बायदि मोजां जाफिनबाय। मा नोंथाङा बेफोरखौ मा बुंखो? आदैया सैथो खोथाखौनो बुंदों। मा आइ नों मोजां मोनो नाथाय? औ आयै।